लोगोफोर नै आं दिनै नोंसिनि आरो मैखुन देखायसैलाय ना मासरुम आंना न' सिङाव नै मासरुम आबाद मावनाया नायलांदोलाय आरोना लोगोफोर आं देखायसैलाय सोरबाफोर जानोबा अर्डार हरबानो जाबाय आरोना लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै बिदिबानो थांना नायलांबाय थादो नै बेरलायबाय दाख्लै फार्स्ट टाइम सिरि मोनसे जाखांजोब्बाय फानखांजोब्बाय ओमफ्राय दा नैबार सेकेन्ड टाइम ना लोगोफोर बिदिबा नायलांबानो जाबाय ने लोगोफोर आं देखायनोसै सेकेन्ड टाइम बेरबाय आरोना लोगोफोर नै बिराद बुरिया बुरिया बेरबोगासिनो बेलाय नै बेलाय बोलो होथाब होथाब बेरबोगासिनोलाय आरोना लोगोफोर नै जेरै नायो बिथिंनो बेलाय ओंखारबोगासिनो फिसा फिसा नै बेलाय बेलाय बै सिंथिंबो दङ नै माने जेराव मेराव बेरजोब्बाय आरोना दंलाजोबो सारिय'फाले जेरै मेरै नै फिसा फिसा दङ बेरहांनाय नै बेलाय बेबो नै बिथिं दङ नै बै सिंथिंबो दङ नै सारिय'फाले बेरलाजोब्बाय आरोना जेरै मेरै नै बैथिंबो नै सिंजोंबो बेरलायलायबावो बेना बेबायदि सिंजों फार्स्ट टाइम नुबाय आरोना बिदि सिंनिफ्राय बेरनाय नुफेराखैमोन नैबे फार्स्ट टाइम नुजेनबाय बाखि नैबेबायदि साइड साइडजों बेरजोबोमोन लोगोफोर जाय जाय जानो गोसो अर्डार हरबानो जाबाय 200 थाखा केजि बारा नङा बेरलाजोबथारबाय नै बेलाय सेकेन्ड टाइम बियो फार्स्टआथ' जाखांजोब्बाय फानखांजोब्बाय दा बे सेकेन्ड टाइम नै फुरा बेरगासिनो आरोना जाय जेरै मेरै ओंखारबावगासिनो दै सारखांबाय बेलाय बेबो नै गाहायाव बेहा फिसा फिसा फुरा जाखांबोगासिनो जाय जेरै मेरै फिसा फिसा बेरलाजोब्बाय नै बेहा एसे गिदिर देरबावबायसो माथो नै बेलाय जि बुरजा बानायखादोंमोन बानायनायालाय नै न' गंसे सोर सोर जानो गोसो अर्डार होलायलायदो लोगोफोर खोमसि नुबायलै बेलाय सिनाया बारा खाथियाव देखायबासो सिनायो नै बेलाय माने जायगाया खोमसि नालाय लोगोफोर नुखाबाय दा मासरुम सोरबा बेखार सेंग्राफोर बा सोरबा बेखार आइजोफोरा जुदि न'आव थाबाय थायोबा बे आबादखौ मावनो हायो आरोना खस्थ' गैया एथ'ग्राब मानि खम खस्थ'आवनो जायो माने जायगा नांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे मा माने बे दै लुनायाव एसे खस्थ' जानाय बादि मोनो आरोना दै सारै सारै होबाय थानांगौ बे दै सारनायाव एसे खस्थ' जानाय बादि जायो आरो माबायदि मोनखो लोगोफोर बिदिखौ सोरबाफोर जानोबा अर्डार होबानो जाबाय आरोना लोगोफोर लोगोसे कमेन्ट हरदो भिडिअआ मा जादों मोजां कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय बेखिनियानोमोन आरोना दिनै भिडिअआ दोनथ'नोसै लोगोफोर